एभ्रिवान, जोंहा नै दायो थांनो नागिरदों। दैबाना जानायखौ सोर सोरना मारै मारै जानानै दं, नोंथांमोनाबो माबायदि जानानै दं नोंथांमोननिथिं? जोंथिंबो जादों दैबाना। नै नायनो थांगासिनो जों दा। आसा खालामो बयबो मोजाङै दं, जोंबो मोजाङैनो दं। नाथाय दायो गोबां दैबाना जानायजों गोबां सुबुंफ्रानो आलाय सिलाय जानांदों। मोजां थादो बयबो। थांगासिनो जों नै नै दलङानो बायबाय माथो नोंनाबो। डेन्जारेस दलं दं नै बेयाव। थांबा मोनथारसिगोन जों दै मोखांखौ। बुखारबाय नामा न'आ? बुखारबाय ए। अ ओमफ्राय इयाव दोनथ'नोसै। अ बिसिनाबो न'आ सिफायजोबनानै मोनसे बेलेग जायगायावहाय थाथ'हैनो लांबाय आरो दा रोगागासिनो दं। नै दैया रानबाय। दाख्लैफोरसो बिराद गिदिर जाखादोंमोन आरो ओमफ्राय जों फैयाखै। दिनै जों सानथाम जाबायना, ओमफ्राय नै रानबाय आरो। होमबाबो नै हाफ्रा खुरखाजोब्बाय। बैजोंसो बोहैलाङोमोन बे दैया, नै बै मोनसेजोंसो। माथो माबाला। ओमफ्राय नै। न'आबो गैला माथो ने। बेजों फैजोब्बाय। खदाल न'आ माथिं थांगोन? ओरै थांजायो ने लोगोफोर? बे दै बानाया सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दा ओरै थांजायो दा एरियानि जिख्रिबारि गामियाव जादों आरोना। ओमफ्राय बे दै बानाया जोंनि न'नि खाथि जाया, एसे गोजान। लामायानो गैला, ओरैसोमोन ना लामायानो। लामाया नै बिजोंसोमोन। ओंखायनोथ' नै थोदस आं आन्दायजोब्बायसो जायगाखौनो खुरखानानै। थास'आथ' खम गुवारमोन, बियो लांजोब्बाय हनै। गैला। सेसखा। थास'आ ओमफ्राय नै गयाबो बैयाव नै लोगोफोर, बै दैयाव। अबेयाव न' दंमोन? बैयावब्रा नङा। नैबे दैयावहाय। बैलाय न' हाबनाय लामाया बे। न' दंमोन, ओमफ्राय गैला, सेस माबा लांजोबजाबाय। बेयाव गय बायदिसिना गायजोबदोंमोन दा। बेलेगावहाय थाहैनांबाय आरो। बिनि लोगोफोर गय खारनानै दंब्रा। नैबे बिदि दंमोन। जिथुनाखि दा दै नुदोंना। बेजों दैमायानो नंखायामोन दा। बै बोहैनायजोंसोमोन ना। ओमफ्राय नै आन्दायबाय जायगाखौनो। गयाबो लांजोब्बाय, गया लांजोब्बाय बेस्रा। नै जों दा आरो बेलेगाव थांबावनोसै। थांबावगासिनो जों बेलेगाव दा। नै दैया खाथिथारसै आरोना। नै बिसिनि न'खौबो नै न'आ नै ओमफ्राय बिसिनाहाय खारखाबाय न'निफ्राय, मानो होनबा दैजों खुनु माबा गैयाना, बरसा गैया, बेनिखायनो बिसिनाबो बेलेगावहाय खारलांखाबाय आरो। दा गासैखौबो न'खौ सिफायनानै दा नै नै खारलांखाबाय बेलेगाव। नै गैथारला, बिनिफ्राय बैसिम सहैनांगौआ खारखाबाय आरो बिसिना। दा न'आव गैला, इयावहाय बेलेगाव थाहैथ'बाय। नै बिसिनाबो बेलेगाव खारलांखाबाय लोगोफोर। नै गैथारला नालाय बिसिनि न'खौबो मोनहैनो नै आन्दायला फैलाजोब्बाय जोङो गामिखौनो बुखारलांजोबनानै। नै दा जों आरोबाव नायहैबावनि बेलेग न'खर ना खारथ'वाखै दङ। नै जों आरोबाव मेन दैखौ नायहैनि जों माबायदि जानानै दं। थांगासिनो। देरनाय बायदिसो नुदां। मा देरदोंसो दैया। देरदोंना? ओरै हाजोथिं हादोंदां दायो ना? जोंनियाव हाथ'वाखै। आयौ, बारनो नागिरदों नामासै? गुंले फैयो इदि देरनाय दैया। आयौ, नै दैया। देरदों, आयौ, आं खर'सो गिदिंजोबो बिदिबाथाय। आं थैखागोनलै नै। आथिं सौदोंनो अबथिंबा। आमाया माबोरै बारबोखो बे दैखौ? ओइथिं बारदों ओरैहाय। ए आयौ। दाखालिनो सौबा माथो आथिं दाखालिनो दंहैयो आङो माबायाव। आ बै सेस दै गोजामोन नामा ने? गासिबो। आयौ, ओमफ्राय रानजोब्बाय नै, बिराद रानबाय। बै दै गोजामोन, दा नै रानबाय। नै दै गोजा लोगोफोर, ओमफ्राय जों दै दै थाबायगासिनो आरो नै दा। ओइ, जिङाव थानाङा दै, जिङाव दा थाखा। आयौ आयौ, गिलु बालु सेराव थांनाङा, बोरैबा दाल्लाब थांबानोथ'। आयौ, माथो। माथो न'आनो मोनफैसै। मोनफैनोसै न'आनो नै। ए ओइ, जे सिङाव माबायाव थानाङा, आं गियो, गोलैगोन। नै दैया, आयौ, औवाखौ लांबाय माथो ना। फै, आं गिबायहाय बोरैबा फाखन जालायदों नै। आयौ, आं गिबायहाय, गियो आं, माबा थांहां थांहां मोनथारो। ए, औवाखौबो लांबाय। ओइ, खाथियाव थानाङा हनै। दैया हनै माबादि नारबोदों। बाब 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 बाब। आयौ आयौ आयौ। आं भिडिअ खालामनो रोङा। आं गिसोयो दैखौबाथाय। आथिं थांनो गारा, ओरैसो नारगासिनो। ओरैसो ना। ओइ बिदिनो गोलैलांगासिनो जालखाब। ओं, ओइ नै बे औवाया, ओइ नै ए। बिजोंसो। बा। सोर गैलाहाय, गैला। आयौ आयौ, मा जाबावनांगौ। नै ओरै थांखागोन बियो। बे गासिबो माइ गायग्रा हासोमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै सेस आरो मा जाबावगोन मिथिला, सेस लांजोबखासिगोन बे। न' मोननो बारा गैला नै, बैसिनि न'खौ मोनथारसिगोन। हाफ्रा नै लांजोबखाबाय। ए सेसहाय बे दा। ओइ लोगोफोर, आङो इयावहाय हा गिसिखानायखौनो आंखौनो गुगालांबाय नामा सानदोंमोन आरोना। गोलैलायदों आं लोगोफोर, मिथियोना? दिनै सानदे नालाय जेबो खामानि गैया, ओमफ्राय दै लोमनायखौ नायनो फैबाय आरो जोङो दिनै। दाख्लैफोर बिराद गिदिरमोन, दा जों राननानैसो नायनो फैनाय जादों आरो। नै बेफोर सेस लांजोब्बाय। हनै दैया ओरैबाय सौगासिनो दं। दायो जों न'आव थांनोसै लोगोफोर, जों दैबानाखौ नायखांबाय, जों दा न'आव थांनोसै। थुदो बिदिब्ला जों न'आव थांबाय थानोसै लोगोफोर, जों न'आव थांबाय थानोसै लोगोफोर। बाय बाय, एसेनोसै आंनि भिडिअआ।